टंला सामोफारा गामिनि फिसाय आरो सासे उन्दै फिसाजो गोनां हिनजावा गुबुन हारिनि हौवाजों खारफालांदों। टंला सामोफारा गामिनि फिसाय आरो सासे उन्दै फिसाजो गोनां हिनजावा गुबुन हारिनि हौवाजों खारफालांदों। फिसाय थाखानाय हिनजावा गुबुन हौवाजों खारफालांनाया बांनायनिफ्राय बांबोदों। टंला सामोफारा गामिनि फिसाय आरो सासे उन्दै फिसाजो गोनां हिनजावा गुबुन हारिनि हौवाजों खारफालांदों। उदालगुरि जिल्लानि टंला सामोफारा गामिनि शिब बर'नि बिसि रेखा बर'आ दिनै बिस्थिबाराव गावनि फिसाय आरो उन्दै फिसाजोखौ गारना गुबुन हारिनि हौवाजों खारफालांबाय। मिथिनाय जायोदि रेखा बर' आरो शिब बर' सानैबो टंला कलेजनि साखाथिनि सकआव दाव फाननाय आरो साउन्डनि दखान दंमोन। नाथाय शिब बर'नि बिसि रेखा बर'आ फिसाय आरो फिसाजोखौ गारना गुबुन हौवाजों खारफालांदों। दायो टंला नाङैनो लाजिथाव थासारिखौ खालामना गालाङो आरो शिब बर' फिसाजो उन्दैखौ नेहाथ गोसो लाना गुबुन हौवाजों खारफानाया लाजिथाव। स्क्रिनाव नुनाय सावमुखौ सिनायोब्ला गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा।